सोरबा मिन्थियो नङा बे उखुन्दै खुनायफोरखौ उखुन्दै बायदि मा मोजां एसिनि उखुन्दै थांबाथां उखुन्दै खुजोबबाय उखुन्दै खुनायफोरबायदि नै फ्लाइटफोर नायबा खाथियावनो नायजोर नाय मा होनो फ्लाइटखौ खाथियावनो नायजोर बे गथ'नो जोंनिया नैबे बेलायनो नै ग्राउन्ड स्टाफफ्रा माबा खालामगासिनो एयारपर्टआनो जोंनिया उनावसो जि गुदुं फैयो जों बार गनाया जि दावराव जायो पाटना मोनफैबाय मा होनदों बासाव गाखोदो बासाव गाखोनांसिगौ लामाखौ बासजों गाखोबाय थांलाय ओंखारनानै दासो जादों माथो पाटना एयारपर्ट आंहा फुटासो सिथारलै माथो जायगायानो बांसिन पाटनायाव दङ पाटना बिहार एयारपर्टआबो गोदानसो एकदम मास मोनथामसोल' जादों ओरैबायदि गरम बाहेरायाव ओंखारनानै माबा जाना फैबाय जोङो रुथि ओंखाम जालाबायना फैबाय ओमफ्राय दा 5टायाव दङ दायो 3टाल' जादों जाना फैबाय नै दा जिरना दङ जों आराम जिरना गोनियाव संबायदि लक बानाय ओरैबायदि अपेन फिसा दिनै सासे दिनै हाग्रा बुंनायनि बायाव सिखांनानै दै गुगासिनो थांबाय नारना हरबाय ड्रेसखौ फुरा दंखायो फैसा नारनानै जाबाय मोजां खालि नायनो जि नायनो मोजां नुयो जोमैखौनि जि साइज नुयो नायबाबो हाथारा सानफ्रामबो उइन्ड' खाथियाव थाबाथाय गाखोबानो नायनो लुबैयो आङो बे जोमैफोरखौ बे जोमै साजा बियो जोमैखौ नायोबा माबायदि गाहायाव दङ जोमैया माबायदि जागासो जोमैया स्रां जादों सान्दुं दुंदों नालाय जेरै ज' जानानै गोसोम जासिगोन आरो दा अखा हालासिगोन